तो नायगिरिफोर नोंथांमोननो नै आङो दिन्थियो बेयाव जे पार्ट दै पार्टनि दखना तो पार्टनाबो गोबां रोखोमनि खुन्दुंनि दङ तो खुन्दुं नाय खुन्दुं माने सिनि दाम जायो तो नैबेयो नायनानै लादो अरना ब्लाउज गाथोनबो शेड दङ बेयो जाय जायनो नांगौ थाबनो अर्डार हरनानै लादो नायबावदो नैबावहाय आरोबावनो मोनसे गुबुन क्वालिटिनि आङो पार्ट दिन्थिबावदों तो अरना जोमग्रा ओमफ्राय ब्लाउज दखना गाथोनबो सेट बियो नायनानै लादो नै आगरफ्राखौहाय बिराद मोजांखा समायनानो तो दाखाल हरनाय बे माबाखिया मा होनो खम दामनि खियाङा दै बेयो माने सिनि क्वालिटिया एसे मोजांसिन सिनि स्मुथनेसआवहायनो बुजियो आरोखि ना दे सिया मबेबादि क्वालिटिनि तो नायनानै लादो नै तो नैबावहाय नायदो बे पियर आखाइजों दानाय दै आखाइजों दानाय माने बियो एभेलेबल जाफिनबाय जाय जायनो नांगौ बिहरनो हानाय बेखौहायबो बिरादनो स्मुथ आरोना स्मुथ माने गाननोहाय कम्फर्टेबल तो गरम दिनावहाय बयबोनो सुतिनि मोजां बेबायदि सिफोरखौहाय गाननो गोसो जायो तो बेखौहाय गानला आं सानो रिग्रेट जानाय नङा रावबो होननानैहाय बिराद मोजां तो नैबे मा होनो बेखौहाय मेरून कालार बे मेरून कालाराबो एभेलेबल दङ दा माने बे एकी क्वालिटिनि सि दै आखाइजों दानाय बिरादनो मोजां आरोखि एकी क्वालिटिनि सि बेयो तो नै नायनानै लादो बे गुफुर कालारखौबो गोबाङानो सोंदोंमोन तो गेजेरमाखौहाय एभेलेबल गैथ'लेमोन दा आरोबाव फैफिनबावबाय एभेलेबल जाबावबाय तो जाय जायनो नांगौ बेखौहायबो थाबनो बिहरनानै लानो हानाय तो नैबावहाय नायबावदो आरोबावनो बे फान्थाव कालार तो बिराद मोजां आगरनाखौहाय नायनानै लादो एकी सिनि क्वालिटि दिन्थिदों दै आङो दा एकी खुन्दुंनि सि दिन्थिदों तो नैबे गुमु कालाराबो नायनानै लादो गोगोम मोजांखा डिजाइनफ्राबो नायनानै ला गुमु कालारा बयबो पसन्द खालामो गुमु कालारखौहाय तो बहाय नायबावदो नै आरोबावनो मोनसे गुबुन आरोखि बेयो कफि कालारावहाय बिराद मोजां आगर एरनायनि डिजाइनफ्रा बिराद मोजांखा बेनो गेजेर गेजेराव बिबारावहाय मिन एरदेरनायनि दङ तो नैबे गुमुआखौहाय नायदो नै तो जायफ्रा खायफा ब्रेन्डनि सिखौहाय बायनो हाया ना दामफोरनि थाखायहाय तो बेखौहाय नायनानै लानाय बेनि खुन्दुंनि क्वालिटियाबो सेम जानाय आरो आगरफ्राबो नायनानै लादो नै बिरादनो कम्फर्टेबल बेबो आखाइजों दानाय एकदम तो नैबावहाय आरोबाव नायबावदो मोनसे गुबुन कालार तो बिरादनो मोजां माबादि नुदों केमेरायावहाय आं मिथिया किन्तु नायनोहाय अरिजिनेलावहाय बिरादनो मोजांसिन बियो जाय जायनो नांगौ बुंहरनो हानाय बेखौबो तो नैबेबो आखाइजों दानायनिनो पुरा आखाइजों दानायनि दै बिरादनो मोजां तो बे गेजेरमाखौहाय एभेलेबल गैलेमोन आरोबावनो एभेलेबल जाफिनबाय जायनो नांगौ थाबनो अर्डार हरनानै लानो हानाय बेखौहायबो तो नैबे बे दखनाखौहाय आं गोगोम खम दामावनो हरनाय तो जायनो नांगौ बेखौ थाबनो अर्डार हरनानै लादो सिख्लाफोर नैबेयो बे कालाराबो बे गुमु नैबे डिजाइना गेजेरमाखौहाय एभेलेबल गैथ'लेमोन दा फैफिनबावबाय तो गोबाङानो मोनाखैमोन जाय जायनो नांगौ थाबनो अर्डार हरफिनदो